बुरलुंबुथुर दैमानि सोमोन्दै मिथिनो गोनां मोननैसो बाथ्रा बुंनो सानदों। आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन। दा गिबियावनो जाहैबाय जोंनि बुरलुंबुथुर दैमाया चाइनाथिंनिफ्राय बोहैना फैदों। चाइनानि उनाव अरुणाचल प्रदेश, बेनि उनाव आसाम, बेनि उनाव बांलादेश हाबैदों, बेनि उनाव सोनाब बंग लैथोआव एबा बंग लैथोआव बे अफ बेंगल जायखौ होनना बुङो बे लैथोआव गोलैहरदों। आरो बेयावनो बुंनो गोनां बाथ्रा दि चाइनायाव बे बुरलुंबुथुर दैमाखौ आरलुं चांपो होननानै मिथिनाय जायो। आरो अरुणाचलाव बे दैमाखौ सियां होननानै मिथिनाय जायो। आरो आसामावथ' बेखौ ब्रह्मपुत्रआनो बुंखागोन। आरो बेखौ लुइट होननाबो बुंनाय जायो आरो दिलाव होननाबो मिथिबावनाय जायो। बे बुरलुंबुथुर दैमाया बुहुमनि मादाव 9थि देरसिन दैमा आरो बुरलुंबुथुरा बुहुमनि मादाव 15थि गोलावखौ नायोबाथाय बुहुमनि मादाव 15 नाम्बाराव दङ। आरो गुवार एबा दै बोहैनायनि बिबांखौ नायोबाथाय गेदेराव 9th पजिशनाव दङ। आरो बुहुमनि देरसिन दैमा दिप माजुलि, बै माजुलिखौबो बे बुरलुंबुथुर दैमायानो सोमजिहोदों। नोंथांमोनाथ' मिथिखागौ, जोंनि आसामनि बारग' गाहाय मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल बिथांनिनो जायगा माजुलि, बेबो बुरलुंबुथुर दैमायानो सोमजिहोनाय। लोगोफोर, दिनैनि गुसुं भिडिअआ बेखिनियानो। नोंथांमोना बुरलुंबुथुरनि सोमोन्दै मिथिनानै माबोरै मोनखो कमेन्ट खालामबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो मोजां नलेज जिकेनि आङो भिडिअ लाबोबाय थागोन। मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, कमेन्ट खालाम आरो भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामना हो, जाहाथे बेफोरबायदि मोजां बाथ्रा सुबुंफोरनि गेजेराव गोसारो। होमबा दिनैनि थाखाय बेखिनियानोसै। खुलुमबाय।